खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दालि 1 केजि, सिनि 1 केजि, संख्रि 1 केजि आरो बेजों लोगोसेनो जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खै थारिखआव नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों। गासिबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव रादाबबो खोन्थाहरनो सानदों। दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नैबे दालि 1 केजि, दालि 1 केजि, संख्रि 1 केजि, सिनि 1 केजि, बिनिफ्राय जानाय थाव 1 लिटारखौ न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोन। दा बेनिखायनो जुदि न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोनबा अब्ला न'खरसेयावनो माने 2 केजि दालि, 2 केजि सिनि, 2 केजि संख्रि आरो बेजों लोगोसेनो जानाय थावखौबो 2 लिटार मोननो थांगासिनो दं न'खरसेयावनो दै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौबो खोन्थाहरनो सानदों। जेनेबा नोंथांमोननि न'खरा सोरबादिया मोननो हागोन दा बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिजोबनो हागोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। बोथोराबो ओरैबादि गरम दा बेनिखायनो आंनिया बुंनायफ्रा बोरैबाफोर जुदि गोरोन्थि जाफ्लांलायलाङोबा नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गरमद्रायबा मायाबा बुंनांगौआ मायाबासो ओंखारलायलाङो आरो। दा जिखायानो जाया दायो नोंथांमोना मिथिना लादो नैबे रेशन कार्डनि जै नोंथांमोना 1 केजि दालि, 1 केजि सिनि, 1 केजि संख्रि आरो बेजों लोगोसे जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन फैबाय थानाय आगष्टनि 1 थारिखआव। नोंथांमोना थिगखौनो खोनादों, आगष्टनि 1 थारिखआव नोंथांमोना फ्रियाव मोननो हासिगोन। नोंथांमोना 100 थाखा होनांगौनि गोनांथि जानाय नंला। दा बेयो मोनसे जोबोद गोजोनथाव रादाबा ओंखारना फैबाय। दा बेनिफ्राय नैबे जुनावथ' नोंथांमोना मोनखायासै, जुलाइयावबो नोंथांमोना मोननो हाला। जायखिजाया नोंथांमोना मास मोननैखौ नेनो नांसिगोन। आगष्टनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन जानाय थाव 1 लिटार, बिनिफ्राय दालि सिनि संख्रि बेखौ नोंथांमोना 1 लिटाराव मोनजोबनो हागोन। दा बेनिफ्राय फैदो नोंथांमोननि न'खरा सोरबादिया 2 केजि दालि, 2 केजि सिनि, 2 केजि संख्रि आरो 2 लिटार थावखौ मोननो हागोन। जायफोर नोंथांमोना दायो जेनेबा हमना ला रेशन कार्डआथ' नोंथांमोननि सोद्रोमानि न'खराव खैजन मेम्बार दङ, खैजन सोद्रोमा दं बेनि गासिबो नाम थाजोबा नङा होमबा। दा बेनिखायनो जेनेबा दायो बिहामजो नोंथांमोननि न'आव फैबायबा दा नोंथांमोना माने आलादा एप्लाइ खालामनो हागोन। जेनेबा बिखुनजोनि नामावबो मोनसे रेशन कार्डआ थाबाय एक्सट्रा बे गार्जेननि। दा बिनिफ्राय आरो बिहामजोनि नामावबो मोनसे रेशन कार्ड नोंथांमोना खालामना लानो हागोन जाहैबाय। माने रेशन कार्डखौ बोखावनो हागोन। जेनेबा हमनानै लाबाय नोंथांमोननि न'खराव दायो सानै हिन्जावसाफोर दङ, हिन्जावसाफोर माने जाय माने बिहामजो न'आव फैबाय। दा बिनिफ्राय बिखुनजोआ न'आव दंखायो। दा बिनिफ्राय बे बिखुनजोनि नामखौ नङाबा नोङो बिहामजो बेखौ दानख'नो हागोन। नोंथाङा आलादा रेशन कार्ड बानायना लानो थाखाय जोंनि नैबे आसाम सरकारा नोंथांमोननिसिम खाबुखौ होगोन जाहैबाय। जायनि थाखाय नोंथांमोननि न'खरा माने न'खरसेयावनो दालिखौबो 2 केजि नोंथांमोना मोननो हासिगोन, सिनिखौबो नोंथांमोना 2 केजि मोननो हासिगोन, संख्रिखौबो नोंथांमोना 2 केजि मोननो हासिगोन, जानाय थावखौबो नोंथांमोना न'खरसेयाव 2 लिटारखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। दा बेखौ नोंथांमोना मोजाङै बुजिना मोनाखै जानांगौ। आं एसे मोजाङै खोन्थाहरनो सानदों। जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होजों जेनेबा न'खरसेयाव मोनसेल' ओरैनोथ' रेशन कार्डआ थानो नांगौ, नाथायबा बे रेशन कार्डखौनो दानखावनानै मोननै मुलाम्फाखौ होनो थाखाय थांखिखौ लादों। दा बे थांखिया बेनो जाहैबाय अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ होनायनि बाथ्रा। बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि आरो जानाय थावखौ होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम दा बे दानख'नायनि हाबाफारिखौ मावहोनो थाखाय खाबुखौ होगोन जाहैबाय। दा जोंहा बे जाथ'वाखै खामानिया, अब्लाबो नोंथांमोना बेखौ खाबुखौ मोनखागोनखा एसे उनावनो। दा ओरै आरो जेनेबा दायो बिहामजोआ अरुणोदय मोनोबा नङाबा बिखुनजोआ अरुणोदय मोनोबा दा बिखुनजो बिहामजोआबो जाहाथे अरुणोदय स्किमखौ मोननो हायो। दा बिनि थाखाय रेशन कार्डखौ बोखावनो थाखाय खाबुखौ होनाय जागोन जाहैबाय। मानो होनोबा मोनसेल' रेशन कार्डनि जोहै सासेल' मानसिया अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो। दा बेनिखायनो नोंथांमोननि बे रेशन कार्डआ मोननै जानाय लोगो लोगो बिहामजोनियानो जा बिखुनजोनियानो जा जायखिजाया सोर सासेया दानख'नानै लायो। दा नोंथांमोना दानख'नानै लायोबा माने मोननै जासिन नालाय जोंहा रेशन कार्डआ। दा बे मोननै जानाय लोगो लोगो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन जाय अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखै। जेनेबा दायो बिखुनजोआ अरुणोदयनि फैसाखौ मोनगासिनो दङबा दाथ' बिहामजोआ निस्सय मोनाखै जानांगौ। दा बे बिहामजोआ जेनेबा आलादा रेशन कार्डखौ बानायना लानाय लोगो लोगोनो गावहा मालाय अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो
खाबुखौ मोननो हासिगोन आरो अरुणाचल स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हासिगोन। दा बेबायदि जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ बुंदों आरो। नाथायबा मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों, माथ्र बिहामजोफोर गोनांफोराल' बेबायदि मोननै रेशन कार्ड लानो हागोन नामा, बिनिफ्राय अरुणाचल स्किमनि फैसाखौबो थिग बेबायदियाल' बिहामजो बिखुनजो बिथांमोनाल' मोननो हागोन नामा? दा बेखौ दिनैसिम माने जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मोजाङै खेंफोरथि होआखै। जेनेबा बिहामजो बिखुनजोनि अनगायैबो न'खराव जुदि फिसा हिन्जावसाफोर दङबा दा बिथांमोनाबो रेशन कार्डखौ बोखावनो थाखाय खाबुखौ मोनगोन ना मोना, अरुणाचल स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन हाया, दा बिनि बागै बिथाङा बाथ्राखौ बुङाखै। नाथायबा बिहामजो बिखुनजोनिखौ लानानैबा हले बिथाङा बाथ्राखौ बुंदों। दा बिनिखायनो एसे सम जों नेनो नांसिगोन। जेनेबा नोंथांमोननि न'खराव दायो फिसा हिन्जावसाफोर दङ, जेनेबा बिमा दङ, बिनिफ्राय फिसाजो दङ। दा बेबायदि जेनेबा बैसोआबोथ' एसे नांगौ जायो नालाय नैबे अरुणाचल स्किमनि एप्लाइखौ खालामनो थाखाय। दा बिनिखायनो बेबायदि खाबुखौ होगोन ना होआ बेखौ जोङो मिथिना मोननो थाखाय एसे सम नेनो नांगोन। जेब्ला नैबे रेशन कार्डखौ दानखावनाय बायदिसिना खामानिया जागोन अब्लासो नोंथांमोना बेखौ मोजां मिथिना मोननो हागोन। आंबो माने दिनैसिम मोजां मिथिना मोननो हायाखै। जेनेबा बिहामजो बिखुनजोनि बाथ्राखौथ' मिथिना मोनबाय, नाथायबा जेनेबा फिसा हिन्जावसाफोर थानायफ्रा एबा न'खराव हिन्जावसाफोर थानायफ्रा आरोबाव दानख'नानै एप्लाइ खालामनो मोनगोन ना मोना, रेशन कार्डखौ मोननै खालामनो मोनगोन ना मोना, अरुणाचल स्किमनि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामनो खाबुखौ मोनगोन ना मोना, दा बिनि बागै बिथाङा मोजाङै बाथ्राखौ बुङाखै चिफ मिनिस्टार बिथाङा। दा बिनिखाय नोंथांमोना एसे सम बेखौ नेनो नांगोन, एसे उनावनो जों बेखौ मिथिना मोननो हागोन। दा जिखियानो जाया मानो आगस्ट मासनिफ्रायसो नोंथांमोना स्किमफोरनि मोजां आपडेटखौ मोननो हासिगोन, बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। नाथायबा बेखिनियावनो माखासे बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनो हागौ जे नैबे जुन मासावबो, नैबे दाथ' जोंहा जुन मासा हाबबाय नालाय, दा बेवहायबो बिथाङा माखासे एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होनो हागौ। जुलाइ मासावबो नोंथांमोननिसिम बाजेटनि समाव माखासे स्किमफोरनि बिथांमोना बाजेटखौ लानो हागौ, गोदान स्किमफोर बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामनो हागौ बाजेट जानाय समाव। जुलाइनि गिबि सप्तायाव जोंहा बाजेटआ जागोन नालाय, दा बेनिखायनो माखासे गोदान स्किम बिथांमोना लाबोनो हागौ। दा नोंथांमोना बयबो जाहाथे चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना गासिबो खोथाखौनो मोजाङै मिथिना मोनजोबनो हागोन। जाहाथे नोंथांमोना रावबो आन्दायना थालाङा। रेशन कार्डखौ मोननै खालामनायनियानो जा, अरुणाचलनि एप्लाइ खालामनायानो जा, रेशन कार्डनि गोदान एप्लाइयानो जा, जब कार्डनि गोदान एप्लाइयानो जा, जाहाथे गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोननो हायो टाइमावनो, जाहाथे रावबो थालाङा। बिनि थाखाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय। मानो होनोबा नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों गासिबो आपडेटखौनो टाइम टु टाइम नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। दा बेखिनिखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जाबाय। दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ दालि 1 केजि, सिनि 1 केजि, संख्रि 1 केजि, बिनिफ्राय जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना फैगौ आगस्टनि 1 थारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो। गोबां दावराव जानायबो आं बेखौ नुनो मोननाय जादों। जेनेबा मानो बेबायदि खालामखो, अरुणाचलनि फैसाखौबो सोनाया बन्द' खालामबाय, बिनिफ्राय रेशन कार्डनि दालि सिनि संख्रि होनायखौ मानो बन्द' खालामखो होनलायनाय गोबां बेखौ दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोननाय जादों। अब्लाबो बेखौनो बुंनो नांगोन, जेनेबा बे बाजेटआ गैला नालाय आसाम सरकारनिया, बिथांमोना बाजेट लायागौ माने बहा फैसा बिथांमोनाव थानो, नङा होमबा? बाजेट लाबासो बिथांमोना सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैसाखौ मोननो हागोन। दा बिनिखायनो बाजेटखौ बिथांमोना लानायनि उनावसो नोंथांमोननिसिम जेसांखिनि फैसा हरनांगौ दङ बायदिसिनाखौ बिथांमोना नोंथांमोननिसिम हरनो हासिगोन। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।